राजा बे समायना रमायना धोनसिरि हादाबनि जेरैनो नायो एरैनो गोसो गोजोनग्लायनाय हायरानां हामनाय बेसेबांबा समायना रमायना बे आंनि हादाबा साखाथि फाखाथि दैमा दैसा हाजो हाला बेसेबांबा समायना रमायना बे आंनि हादाबा जेनिबो आंखाल गैया ओंखाम दै ना बेदर फिथाइ सामथाइ आंनि बे हादराव हिंसा हिंसि गैया बे गद्दा राजानि रायजो बेंनायाव फोरजा फिसाफोरहा नाथाय मा नाथाय महाराजा अह महारानी नाथाया जाबाय जोंनि खाफालाव सासेबो फिसा हौवा गैजाया जाबाय सासेल' नायल' जाल' फिसा हिनजाव बिनिनो मुंखौ दोनबाय जों चन्द्रमालि बेनोथ' महाराजा मुलुगनि जिरख'नाय मुलुगनि समायनासिन जोंनि फिसा हिनजाव चन्द्रमालिया नंगौ महारानी जोंनि फिसा हिनजाव चन्द्रमालिया मुलुगनि जिरख'नाय समायनासिन सिख्ला जाबाय जानजिनि दखनाया जेरबायाव बारखोबाय मुलुगनि माया महिमा गोरबोआव बासा लाबाय मालायनि दरखङाव बारनो हामबाय बिनि फिसाय नागिरनांगौआबो जोंनाव गोग्लैफैबाय नंगौ महाराजा नाथाय फिसा हिनजाव चन्द्रमालिनि फिसाय जागोन बायदि समायनाय सेंग्राखौनो माथो बे मुलुगाव नागिरब्लाबो नुनो मोना जाबाय नंगौथ' महारानी आंनि बिजामादै जागोन बायदि समायना सेंग्राखौनो माथो बे मुलुगाव नागिरबाबो नुवाखिसै आं मोख्रा महरनि खोथिया बुदाङासो लायनो जोंनि फिसा हिनजाव चन्द्रमालिखौ इनायनो गोसो थोयोनो बे जानो हाया बे रावखौ आंनि सिगाङाव माब्लाबाबो दाबुंथार नों आफा आरो आयै बुंनाय चन्द्रमालि मा बुंनो सानदों आंनि गोसोखौ मानोबा बेङा बेङा मोनदों आयै आरो आफा बिनिखायनो आं मिथिंगानि उदां बार जाथावथाव दैसा गाथोनथिङैसो बेरायहैनो सानदों आं थांजागोन ने आफा आरो आयै थांजागोन नाथाय थाबैनो फैफिन जागोन आफा आरो आयै थौ महारानी जोंहाबो अन्दर महलाव आलो गोजोन जिरायनानै सानलायहैदिनि थौदोथ' महाराजा खोथिया बुदाङा बोरै लाफादो खाथियावनो थानो समायथारा खोथिया बुदाङा बुंनायसाय लोगोफोर आंनि महर मोखाङा माबायदि जोबोद मोजां आइजो मुलुगनि जिरख'नाय सोरगोनि उदांस्रि बायदि नंगौना बिदिब्ला नोंसोर बुंनो हागोन ने माखौ आइजो आंनि फिसाय जागोना सोर बे मुलुगाव मा जाखो मानो सिरि थाखो बुंनो हादिया मानो बेजोंनो जागोन सानसे जुलि दे लोगोफोर आंनि बे उसाव बादाव गोसोखौ दान्दिसे हायलालाय हुइलालाय मोसानानै गोजोन होदो
मोख्रा महरनि खोथिया बुदाङा आंखौ नुहुरनानै होसोबोगौ। हाबाब आगै चन्द्रमालि जिखुनाय मुलुगनि सोरगौ साया सोरजिया आगै नोंखौ नुयोब्लानो हायना नांहाबनाय। सि आइला जिगै खोथिया मा बुंनाय राव नोंनि? सोर फोरोंनाय नोंनि खुगायाव आंनि मुं जिरख'नाय? रावबो फोरोङाखैलै आगै नोंनि बे मोदायजो बायदि महरासो आंखौ फोरोंदों सना। आइला जिगै खोथिया नों सासे लावखार जाम्बा जानानै बे चन्द्रमालिखौ बुंदों नों सना। खोनासं नै खोथिया। बुं सना खाबथां रावब्लाबो नोंना बेरे मोदैलै आगै। नों बायदि दाब दं दं फुज्राज्रा लावखारनि थाखाय उजियाखै बे चन्द्रमालिया। लुबैयो बियो सोरगोनि मोदाय बिर जोहोलाव बादि दा जांगिला सेंग्रा। आं बायदि नङा नामा सना? सिरिथा नों मोख्रा। हेस माबे लायलै नोंनि बिखा खायसेफ्राव बे जोनोमाव नोंनो आंनि आंनो नोंनि। थु नों मोख्रा सासे बावनासा जानानै सोरगोनि हाथरखिखौ थुख्लायनो लाजियाखिसै नों? मा जाबोलाखै दिनै नुबोदों आं बिल्ला फैगोन सिनेमा आदा मेलेखौ। सिनेमा? औ मा सिनेमा बेलाय? सिनेमा जोंना बान्दिया गैया खिगुदों। औ बै गयबारियाव। औ आच्छा खिगुनायखौ नुथारदों नों? नुदों। खिगुखांना मा खालामा? मा खालामना? बेसेबां फुवा? एखारनि बारासो जागोन। आं जालालै बे गय बिफां फिसाखौ। आं नांखाथारला। आं बिनि ओंखाम खुरनाय दै होनायखौ लोंलाबो जाथारलाबा। नुदोंबा आदा मेलेखौ? लाजियाना गावालाय गावहासै मा फायला जग'नो होसोनानै खारनाया सानद्रिफोरनि खिग्रा फायखानायाव सब गलांनानै फिसाखौनो गोबा गोबाव जानांनाया लाजियाना? गावखौ नुनानै हाद्रि बुंना नांगौ आदा मेलेखौ। नंगौना? होथोरहाय नोंसोर सानैबो बिदिब्ला बानजाया। सिगुगा सासेया फायखानायाव गलांग्रा। ओइ मैथा हाजोनि गोजानजोंना बांद्रायबाय। मा बांद्रायखो? होमबा गावखौ होननाया मा जाखो बेलाय? गावखौ होननो गावनि फिसायखौसो होनो होमबा आंनि फिसाय जाबाय। औ नंगौथ'। आदा सि लाजियाबोदां नंखा बाथ्राखौनो थांलायलाबायो। लाजिनो आं नोंखौ हाबासो लागोन। नोंखौ बिफ्रानो हाला जानो नारिजों नां नै थांनायसैबो। आमालाय आगै खोबसिनो आंनि दाउदै दा खिन्था एसे नालिसो दा एसे महाराजानो। दाना जानो लाबाय। मा खालामबावनोलै आदा मिलिखौ? एबारावसो महाराजानि फायखाना जोमना दोनजासिगोन नोङो। आं जानो गथानो नंला नामाब्रा आदा मिलिखौ? आच्छा फंबाय दुलदार बे नोंनि गन्थ'आलाय माथो खावसेल' गुफुर जाना थालाङा? बे गन्थ'खौसो गुफुरा गोदो साहेबनि एसे मोनदेरदोंलै आदा मिलिखौ। बेहाय सिन थालांदों। हमथ'नो गासिबो बाथ' साहेबसो नुथारगौमोन। गुफुर जाजोब्बायमोन नों? जाजोब्बायमोन। थारमाने साहेबनि एसे मोनदेरदों। मोनसे गेलेखौ खोनासं रायजोफोर गाबोन महाराजाया सोनाब हादरनिफ्राय फैनाय मुंदांखा खमलायनो गोरों खेंगारुजों खमलायनायनि बादि होगोन। बेवहाय बे गोहो गोरा खेंगारुजों जाय खमलायनानै देरहागोन
बेनो दोनसे रां गोथां आरो थलाथाम सनानि मेडेल होनाय जागोन। खोनासं रायजोफोर, थावनिया जादों राजानि राज दरबाराव। खोनासं बिदिब्ला खोथिया बुदांनोसो खिथायनांसिगौ जाहैबाय आङो। नै थांनोसैबो। चन्द्रमाली आगै चन्द्रमाली आगै चन्द्रमाली नोंनि महरानो गसाया सोरजि हरालै आगै मोदायजो बायदि नोंनि महरखौ सोर गसाया सोरजि हरालै आगै नोंखौ नुयोब्लानो हायना नांहाबनाय माङावसो नुबायबायसै आगै नोंजों आंजों जाफेरनाय जुलि माङावसो नुबायबायसै आगै नोंजों आंजों जाफेरनाय जुलि आगै चन्द्रमाली आगै चन्द्रमाली आगै चन्द्रमाली
ए मा साना थारखोलै बियो ओइ खोथिया खोथिया ओइ खोथिया मा मा बुरां मा खबर नै खोथिया राजानि बान्दाया मा फोरमायफैदों मोनसिगौ नों अहलै मा खोथा खोन्थाफैदों मिथिथाराखै आङो चन्द्रमालि बिफा गद्दा राजाया सोनाब हादरनि खमलायग्रा फालन केंगारु होननायजों जोंनि हादरनि जेसेबांनाखि खमलायग्राफोर दङ बिसोरजोंनो खमलाय होगोननो नोंबो हायोब्ला खमलाय होनो हागोन खोथिया बुदां अ नंगौना बुरलां नाथाय बाव देरहाबा मा मोनगोन ना फिसाजो चन्द्रमालिखौ मोनगोन मोना माथोलै नोङो बान्थाया जादों थलाथाम सनानि मेडेल गंसे आरो दनसे रां गोथां मोनगोन हलै खोथिया बुदां नंथारगौना बुरलां फान्था गैलाबो खमलायगोन आगै चन्द्रमालिनि दहाय लानानै देरहासार जाथारगोन खोनासं रायजोफोर आंनि बे धनसिरि हादोराव सोनाब रायजोनिफ्राय सासे गोहो बोलो गोरा खमलायनो गोरों आखा फाखा मानसि फैदों बिथांनि मुङानो जाहैबाय केंगारु बिथाङा सोनाब हादरनि गासिबो खमलायग्राफोरखौनो फेजेनबोजोब्बायनो दा बे जोंनि धोनसिरि हादरल'सै बेखौ फेजेननो हाबानो बिथाङा मुलुगनि देरहासार खमलायग्रा जासिगोन बेनिखायनो जोंहा हादरनि मान सन्मानखौ लाखिनांगौ हिसाबै बे मुंदांखा खमलायग्रा केंगारुखौ फेजेन हरथारनांगौ जादों आरो बे जोंनि धोनसिरि हादरखौ मुलुगनि मुंदांखा खालामथारनांगौ ओइ दुलदां दानिया खेला जागायजेननायनि घन्टाखौ बुनो हासिगौ नों आं जिरायबाय जागोन होदो केंगारु गोसो मोदोम होनानै खेलाखौ देरहानो नाजादों आंनि केंगारुजों सोर हानो आरो सोरबाफोर दंबावो नामा सोरबाफोर जुजिग्रा दंबा गोख्रैनो फैनानै जुजिनो हासिगौ नङाबा नै नोंसिनि राजकुमारिखौ आं बोनानै लांनोसै आं देरहासार
सोर नोंलाय एथ'ग्राब गिफुटला केंगारुखौ सिनायाखै नों एथ'ग्राब मस्तान मानसियानो आंजों दिन्थ' नंबाय नोंलाय सासे लेंग्रा आंजों जुजिनो फैदों नों आरो केंगारु एसेबां गिफुटला जादों जानो हागौ आं महराव नंखाय नाथाय जुजिखै आंबो खोथा Who are you? जय आफा बाथौ महादेव जय आफा बाथौ बोराय जय आफा बाथौ बोराय चंद्रमाली साबायखर खोथिया जोबोद बाख्नायथाव आरो गोजोनथाव नों आंनि हादरनि मानखौ लाखिबाय नों बर' हारिनि मुंखौ मुलुगाव मुंदांखा खालामबाय नों आंखौ जोबोद देरगाखांहोबाय महराव हामै नंखाय मोसौ लावखार आथिं लेंग्रायासो मुलुग देरहासार जागारबाय साबगौ खोथाया बुदां नोंखौ बाख्नायनो आंहा दिनै खुगायाव रावानो गैलिया बान्था महरै बे आंनि अननायखौ लांफैनो हासिगौ नों गांजेमा खावलाय गोजा
आला मोनाबावनो जालायखैलै ओंखामफ्रासो उखैसो गारथारलायबाय दारमासथिनि आंना मेलेखौ मा जाखो आंना मेलेखौ मा जाखो खोथिया बुदों सबार थांनोलाय माबालै जोंना महाराजानि गराय हिनजावा फिसा जादों दा बेनोनो माने गुमनायाव लांनो हानानै लावखारफ्रा उन्दुना थाबाय थायो बे गराय हिनजावनो आं बे गांसोखौ हाना लायदों माने गांसो जानो हाबो थैगोन नालाय दा बे गराय हिनजावखौ लोदो लोदो फुंनो नागिरदां आच्छा दा मेलेखौ मा होनामोनलाय नों गराय हिनजाव फिसा जादों फागो जाखो माखो खोथिया बुदालाय गराय हिनजाव मा मिनिलाबायखोब्रा खोथिया बुदालाय आदा मेलेखौ गराय हिनजाव आया आदा मेलेखौ मा जाखो माखौ गराय हिनजाव होनालाय माथो होनो गराय बुन्दि बुन्दि माथा बुन्दियाबो फिसा जायो बुन्दिया फिसा जायाबा मायाथो जोनोम जाखो आं माने हिनजावफ्रा फिसा जायो नालाय ओंखायनो गरायखौबो हिनजाव होनदोलाय बेबो फिसा जाबाय नालाय अब्लाबो जायो बुन्दिबाबो हिनजाव बे हिनजावानो बुन्दिखा आच्छा आदा आच्छा बेखौ थाथ'थोंसैलाय आच्छा थिग जाबाय दे मोनसे बाथ्रालै आदा मा बाथ्रा बेलाय अननानै आदाया बे बाथ्राखौ खोन्थाहैदे दे खिथाजागोन दे मा बाथ्रा बेलाय राजानो ना रानिनो नङालै खोन्था राजखुंग्रिनो राजखुंग्रिनो औ मा खोथा बेलाय माबालै आदा बिखामथ'लायखोब्रा राजखुंग्रिखौ आङो आयौ बिराद मोजां मोनोलै गोसो थोयो गोसो थोयो अननानै नोङो बै दैसा गाथोनाव दा मोनाब्लि फैथो खोन्थाहरलाय दे आदा नोंखौ लोगो हमनो औलै लोगो हमनो खोन्थाहैथार थै मोसालिखौ आवसाव बे सासे राजकुमारिखौ नों सासे लावखार जाम्बा खोथिया बुदां जौ मालदाङा गोसोथोनानै मोना बे सोरगोनि हाथरखिखौ सोरगोनि दान्दाजों थुख्लायबा बे हाथरखिया सिरिफेरो आइये बे जानाय नङा आं बेखौ खिथाहैनो हाथारनाय नङा अननानै आंखौसो आदालै अननानै खोन्थाहैथार आंखौ आं खिथाहैयालै खोन्थाहैथारलै आदा अननानै नों बिराद गोसोथार मारथ' औलै बिराद गोसोथार आच्छा आं खोन्थाहैनोसैयानो जाबाय दे नाथाय आच्छा नों आंनि मोनसे बाथ्राखौ गनायनानै लानो हागोन फा आच्छा मा खोथा बे गनायथारगोनथ' गनायथारगोनलै आदा गनायोबासो आं खिथाहैगोन गनायथारगोन आदा गनायथारगोन आच्छा बुंथारदोल' थिग जाबाय दे मा जाखो नोङो बे मेलेख' राजानि जोहोलावखौ दे बै हाब्रांसिम हाब्राङा बानानै दोनलांनांगौ बानानै नोंखौ होमबासो आं खिथाहैगोन चन्द्रमालिनो आयो हाथारगोन होमबासो आङो मुलुग जिरख'नाय बे राजकुमारि चन्द्रमालिनो नोंनि बे नोंखौ लोगो हमफैथिनायखौ खिथाहैथारगोन आङो चन्द्रमालि दे लावथिया गारलाय ना दे बानो हागोन ना हायो बास जाबाय दे हाबा खोख्लैजोबखा बे राजानि मानसिखौ खोख्लैबाय नोङो आं खिथाहैनो नङा बिदिबा साबाय नामा सोरलायबाय बारफिननो हागोन ना हायो दे माबा दे एबार गोलैथारलालै सिंग्रा अख्रां गाब्रावनायाबोलै दे सिंग्रा अख्रां गाब्रावथारलै आं खिथाहैगोन बे चन्द्रमालिनो
गैया nih गैया dah hei are borai mendeng borai दोनदों नै आगै गसाइया नोंजों जुलि आंखौनो लिरना दोनदों लै आगै गसाइया नोंजों जुलि खोथिया बुदां होनना आंखौल' नोङो दामु गैसना खोथिया बुदां होनना आंखौल' नोङो दामु गै मोख्रा महरब्लाबो आंजोंलाय रावबो हाखाथारा आगै सना मोख्रा महरब्लाबो आंजोंलाय
रावबो हाखाथारा आगै चन्द्रमालि आं लाजि गैयै खोथिया फैदों नों मानो बाव लाजिया नोङो लाजिनानै बोरै जालायखो सना आरो बुंनांगौसो नों आंखौ सना नंथारगौ सनाखा नों आंनि नोंखौ नुवाबानो आं दसेबो थानो हाथारा नोंनि अनगा आंहा रावबो गैया सना फैदों आं सना नोंनि रैसुमै मुलुहाब देंखोआ हांख्राय हरनायखाय माबा मोनसे मोनगोन साननानै सिरिथा मोख्रा आं नोंखौ दिनैनि माहा होनो हाया नोंखौसो थिननाय मोख्रा आंखौ गोसो थोनो आं नोंखौ माबाजों बानायनो हाया आं दिनै नोंखौ लथानि साजा होगोन हामाहाय दाराव हामा बिदि दा खालाम सि खेमाबो हरजाया आफा बोराइ बाथौ नुजाफै आफा नों दिनै आंजों नुजाफैयाबोला थांनानै थानाय नङा आं आफा अं आफा बाथौ बोराइ अं आफा बाथौ बोराइ अं आफा बाथौ बोराइ अं आफा बाथौ बोराइ नों नङाबोला आं दिनै थांनानै थानो हानाय नंला आंनो दिनै नोंखौ नांथारगौ नुजाफै आफा बोराइ बाथौ साबगौ चन्द्रमालि नोंनि गोथार गोसोजों खाराव माराव आंखौ हांख्राय हरनायाव आं दिनै नुजाथिफैबाय बुं चन्द्रमालि आंखौ मानो लिंहरामोन हे आफा अनसुला गसाइ नों आंनि आर'जआव गोजोनना फैबायब्ला होदो आंनो बोर आं सोरगोफुरियाव थांनो हानायनि आरो आंनि फिसाय जागोनखौ सोरखौ लिरनानै दोनदों बेखौ मिथिना फैनो हानायनि बोर हो आफा आंनो बोर हो साबगौ महरनि रानि चन्द्रमालि नोंनि बोर बिनाया जाफुंथों गोजोनबाय आं अनसुला आफा बोराइ बाथौआ सोरगोआव थांनो हानायनि आंनो बोर होलांबाय दानो थांनोसै आं सोरगोफुरियाव जय आफा बाथौ बोराइनि जय आफा बाथौ बोराइनि जय आफा बाथौ बोराइनि जमराजा गासिबो मुलुग संसारि दंनाय मानि जिउखौ लांग्रा हौलै बर' सेंग्रा खोथिया बुरंखौ मुलुगनि समायना जिरख'नाय चन्द्रमालिया लथाजों देथारनानै थांबाय दा थांनांगौ जाबाय आं खोथिया बुरंनि जिउखौ लायनो माथो बेलाय थैयाखैलाय बेनि जिउआ सोलेरनिफ्राय दाबो बारग'थ'वाखै आंथ' बिनि जिउखौ लांनो हाथ'नाय नङा बियोथ' थैहाबनानैसो दङ आंथ' बिनि जिउखौ लांनो हानाय नङा गसाया बिनि सायाव माबाफोर महिमा गेलेबावनो हागौ होनदां दानो थांनांगौ जाहैबाय आं थाग्रा राज अन्दराव भाई मोजां खोना जोंना माहाजोना बाबखा माहाजोना
मा रायज्लायदों नोंसोरलाय? जेसेबां ना नाङो एसेबां जानो हायो ना आरो जानो खालि हाखाथारलै मासेसो रायखाङो मा जिनिस जाखोलै बियो मानसिना मोदै जाखोब्ला दिन्दाय दिन्दाय आंखौथ' मा नांखो ओइ रिगु मिगु दिगु ओजों फैलाय ओजों फै ओइ माबा लानानै थाबाय आंनि खखायाव माहाजोन बाबा थाङो खारबो माबा रिगु रिगु दिगु नायनायसाय बियो मा जिनिस नायनायसाय आं हले गिलायलांबायसोलै नायनायसाय माबा मानसिलाय आदै मानसि मानसि नामा आयै मानसि दे थाबाखालै दे बुखांदो हाबा लासै निगौ लासै हाबाब बुखां लासै ओरै खालाय खरबा ओरै खालाय दे थैखोना माखो दांनाय थैबाय नामा हो बेखौ दङलै आदै दङ औ ओरै दं न' लाखो थ' थांनो माखौ मानसिलाय बिलाय आयै माहाजोन बाबु मा बे माथो गारायबो दङ बोरो माजों देखा जानाय बिलाय आयै खाथि दे दे माबा खाथ'दो दे हाय बाबा दे हाबाब न'आव लांथारसै बाबा थाबनो सोर बेबायदि खालायना हरखोसि दालाय अखा बाथौनो हाबा दे थाब फानथिनो दे थाब लाजों खायसे हाबबाय नामा बेबा मा जिनिसलाय बेबा थिगैनो दङ गरमनो मानसिया दे ओइ रिगौ थाब थिखोबो मानसिया माबा गरमनो थ' लादों मानसि इसोरा आंनो हरदों दुगैबाय ओरै लाबोदे नारायण बुंमुनोसो सिख्ला सोर जाखो नोङो फैदोनो लानानै मा थांखि बे निस्थार सोरगो रायजोआव आं बर' सिख्ला चन्द्रमालि आफा बोराइ बाथौनि बोर लानानै फैदों आं बे सोरगोफुरियाव नारायण बिब्दिब्ला थांखिया मा मुनोसो सिख्ला थांखिया जादों आंनि खाफालाव सोर जोहोलावखौ लिरनानै दोनदों जुलि जानांगौ होननानै बेखौ मिथिनो लुबैनाय सोंहैनो हागोन दा आं मोदाय राजा इन्द्रनाव नारायण साबगौ चन्द्रमालि नर मुनुसनि खुलाव उजिनानै एफा गिदिर थांखि लानानै बे सोरगोफुरियाव फैनाया बिब्दिब्ला थाथ'नांगोन नोङो चन्द्रमालि आं महाराजानि बोसोन लानानै फैसान्दि नारायण माबा खौरां दं नारदमुनि महाराजा मर्थनि बिखायाव जोनोम मोननाय मुलुगनि हायनारि बर' सिख्ला चन्द्रमालिया शिव महादेवनि बोर लानानै नर मुनुसनि सोलो लानानै जोंनि बे निष्ठा सोरगो रायजोआव हाबफैबाय बियो दा नोंथांनो रायलायनो थाखाय खावलायहरदों साबगौ नारदमुनि बाख्नायथाव चन्द्रमालिनि नुजाफैनाय फैबाय बे सोरगोफुरियाव नाथाय मुनुसमायानि महर लानानैथ' फैनो मोनामोन महाराजा नर मुनुसनि सोलेरजों फैनायाथ' जाथावथारै बाथ्रा जेबो साननांगौ गैया मोदाय राजा आरो बोराद गिरि अब्ला
बिनि राहा मा महारिषि? औ बिनि सायाव मा खालामथारगौ महारिषि? बिनि राहाया जादों चन्द्रमालिनि सोलेराव नैबे गोथां आरो गोथै लावथिखौ थाम सैथोनि फोनांनानै आनजाद खालामनांगौ जादों। जुदि बिनि सोलेरा गोथार नङाब्ला अन्थाइ जानानै गोथौरियाव दुद्रुलांफिनथों। जोबोद बाख्नायथाव महारिषि, नोंथांनि होनाय बोसोना बेनो जाथोंसै। नारद मुनि, दा थांनो हासिगौनो? आखायाव गोथां आरो गोथै लावथि लानानै चन्द्रमालिनि सोलेरनि सायाव आनजाद नायनो। जागोन महाराजा। नारायण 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 नारायण। नै चन्द्रमालि, महाराजानि थिननाय बोसोन आनजाद लानांगौ जाबाय नोंनि सोलेरनि सायाव नैबे गोथां आरो गोथै लावथिजों। मानि सायाव नारद मुनि? नोंनि सोलेरनि सायाव। जुदि नोंनि सोलेरा गोथारब्लासो हाबनो मोनगोन नोङो बे निस्थार सोरगोरायजोनि राज आफादसालियाव। आरो जुदि गोथार नङाब्ला थांफिननांगोन नों मोर्थोनि बिखायाव अन्थाइ जानानै। जागोन गिरि, आनजादखौ लानो हागोन नों सायाव आंनि। बिब्दिब्ला आनजादखौ लानाय जासिगोन चन्द्रमालि, नोंनि गोथार सोलेरनि सोमोन्दै। साबगौ चन्द्रमालि, गोथार मा नोंनि सोलेरा। दानिया फैदो, हाबनो हासिगोन नोङो बे जोंनि सोरगोफुरिनि राज अन्धराव। नारायण नारायण नारायण। खुलुमो महाराजा। नैबेनो मुलुगनि हायनारि नर सिख्ला चन्द्रमालिया। साबगौ मनुष्य सिख्ला चन्द्रमालि, बेवहाय फैनाय थांखिया मा नोंनिया? नारायण मुनि, दा थांनो हासिगौ नोङो नोंनि हाबाफारियाव। जागोन महाराजा। नारायण नारायण नारायण। खुलुमो मोदाय राजा, आंनि थांखिया जादों आंनि खाफालाव सोर जोहोलावखौ लिरनानै दोनदों जुलि जानांगौ होननानै, बेखौसो मिथिनो लुबैनानै फैदों आं गिरि। नोंथांनिसिम खिन्थाहरदो गिरि। साबगौ चन्द्रमालि, एसेबो गिनाय लाजिनाय गैया नोंहा। बाख्नायथाव नोंनि गुन आरो महर मुस्रिया। चन्द्रमालि, एसेबो फासाखिनो बे सोरगोराजा इन्द्रनि खाथियाव राव रायनो। जायफोरा रोजा रोजा दोहोनि बिगुमा मोदायफ्रानो आंजों गसंनो हाया, राव रायनो खुगायाव राव मोना। नाथाय नों गोमोथाव चन्द्रमालि, नोंनि सोंनायनि फिननायखौ होग्रोनायनि सिगां आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो सानदों। बे बाथ्राखौ गनायनानै लानो हागोनथ'? हागोन गिरि, आं मानिनानै लानो हागोन। खोनासंदो चन्द्रमालि, नोंनि खाफालाव इसोरा जायखौ लिरनानै दोनदों बेखौनो फिसाय मानिनानै लानो हागोनथ'? हागोन महाराजा, आं जेब्लाबो मानिनानै लानो हागोन। गोजोनथाव बाथ्रा। बिब्दिब्ला बरारगिरि, फान्जामुथि बिजाबखौ बोलानानै नायनो हासिगौ ना मा बुङो महारिषि? खिन्थाहरदो बरारगिरि, मर्थपुरियाव उजिनाय बरार सिख्ला चन्द्रमालिनि फिसाय जाहोना सोर बेखौ? बिदिब्ला महाराजा आरो महारिषि, नायनानैसो आं फान्जामुथि बिजाबखौ। महाराजा आरो महारिषि, बिदिब्ला खिन्था जासिगोन नामा? खिन्थादो बरारगिरि, सोरखौ लिरनानै दोनदों आंनि खाफालाव आंनि फिसाय जागोनखौ? बरारगिरि, खिन्थानो हासिगौ नोङो चन्द्रमालिनि फिसाय जागोनखौ। बिदिब्ला खोनासंदो चन्द्रमालि, इसोरा नोंनि खाफालाव नोंनि फिसाय जागोनखौ लिरनानै दोनदों। नों जायखौ मोबाइलजोंबो नायनो हाया, नों जायखौ मुगैयो, बिनि मुङानो जाबाय खोथिया बुदां। मा बुंखा नों बरारगिरि?
इसोरा आंखौ खोथिया बुदांजोंसो जुलि जानांगौ होननानै लिरनानै दोनदों बे जेब्लाबो जानो हाया सिसि बे जेब्लाबो जानो हाया नंगौ चन्द्रमालि नोंनि फिसाय जागोना खोथिया बुदां बिदिब्ला आंखौ इसोरा मा एसे मोजां सोरजिनानै हरा नों गसाय दानखाफिनदो मोदाय राजा आंनि बे खाफालाव लिरनायखौ दानखाफिनदो मोदाय राजा आंनि बे खाफालाव लिरनायखौ दानखाफिनदो आं खोथियाखौ जेब्लाबो हाबा लानो हानाय नङा बियो जानो हाया चन्द्रमालि बियो इसोरनि गेलेहोनाय इसोरनि लिरनायखौ जों आसुगुर गाव गासिबो दानखानो हानाय नङा चन्द्रमालि गोसोआव लानो नाङा दुखु आरो हांमा नों जेरै मुलुगनि सासे जेरखौनाय थिग बिदिनो खोथिया बुदाङाबो मुलुगनि सासे देरहासारनाय बिर जोहोलाव नाथाय आंदि खोथियाखौ दैसा गाथोन सेराव लथाजों देथारनानै गारबोबाय नङा चन्द्रमालि खोथिया बुदाङा थैयाखै बियो दा नोंखौ मृत्युपुरियाव नागिरगासिनो दं चन्द्रमालि दा नों थांनो हासिगौ आंनि बे सोरगो रायजोनिफ्राय मानोना जोंहा नोंजों गोबाव सम रायलायबाय थानो सम गैया जोंहा गोबां हाबाफारि दङ बिदिब्ला खुलुमो मोदाय राजा आरो दंनाय मानि आं थांफिनोसै मृत्युपुरियाव जय आफा बाथौ बोराइनि जय चन्द्रमालिनि खोथिया आं दिनैसो नोंखौ अननो ओंखारबाय दाखि नों आंखौ निमाहा होबावगोन हे आफा बोराइ बाथौ अन्नानै आंखौ नायहर हे आफा बोराइ बाथौ अन्नानै आंखौ नायहर हे आफा बोराइ बाथौ अन्नानै आंखौ नायहर जय जाथों खोथिया बुदां आंनि देहानि महराथ' सोलायबाय सोलिनायखौ आं गोख्रैथिं मोनबाय आथिं मेंग्रायाबो हामबाय खर'खौल' गाराय दंनो सागानाय बायदि मोनबाय आं खेवनानै नायनांसिगोन जाबाय गारोना गाया खर'नि गारायाबो गाबाय देहा मोदोमावथ' सिगांनिफ्राय एकदम साबसिन गोख्रैसिन मोनजाबाय आरो दहाय आफा बोराइ नोंनि अननायाव दिनै आं गासिबो मोजां जालांजोब्बाय अननानै नों आफा बाथौ बोराइया इयुनावबो बेबादिनो अनहोबाय था आफा बाथौ बोराइ दहाय आफा बाथौ बोराइ देहाखौ माबोरै मोनदों गथ' महराथ' माथो मैया दाखालिनिफ्राय साबसिनसो नुबाय आं माथो औ एसे साबसिन मोनाखै होनबा औ गथ' साबसिन मोनबाय ना आं आगोलनिफ्राय साबसिनथार मोनबाय आथिं लेंग्रायाबो गाबाय आथिं लेंग्रायाबो गाबाय औ हामथारबाय गथ' खर'नि गारायाबो हामबाय खर'नाबो हामबायना औ सानसेनो जाबाय देहा मोदोमावबो सिगांनिफ्राय बांसिन बोलो फैबाय हामथारबाय गथ' नोंनि मुंखौलाय माथो मुं होनना बुङोमोन गथ' आंनि मुंखौ खोथिया होनो खोथिया हामथारबाय गथ' खोब मोजां ना नोंहा न'खराव बिमा बिफा दंना गैयामोन खोथिया औ गथ' आंहा रावबो गैया आं रावबो गैया मालायनाव मोसौ गुमबायनानै जाग्रा सासे नेहा लावखार जाम्बासो
बिदिब्ला नों जोंखौनो बिमा बिफा मानिनानै लानो हागोन नामा गथ'आ? औ जोंहाबो न'खराव नों बायदि फिसा फिसौ रावबो गैजाखाया। इसोरा नोंखौनो जोंनो फिसा महरै गथायनानै हरनाय बायदिसो मोनबाय लांबाय। औ गथ'। नोंखि जोंखौ बिमा बिफा मानिनानै लानो हागोन? औ हागोन। बिदिब्ला आं दिनैनिफ्राय नोंसोरखौनो बिमा बिफा मानिनानै लाबाय। जागोन गथ' हामथारबाय। जागोन जय जाथों। जय जाथों फिसा। Doturge, bे दाहोना रुवाथिफोरखौ लानानै दा एसे दुब्लियाव गायनाय फुनायफोरखौ थिग खालायहैदो। आं एसे नोगोराव थांब्रबनो। नै गथ', बेरे फुंजानि बहा थांनो फाल? आं दैसा गाथोननि हरै खर'थाराव बेरायथावथाव दुगैहैनो गोसो जादों आइ आफा। दे गोसोफोरा एसे थिग जायो खोमा। थाब फैदो। जागोन। दे फिसा, नोंनि मोजां मालाय जोंबो मोजां। मोजाङै दुगैनानै फै। खर'नि गाराया दोलाफिनगोन। ओरैनोबा दासिमबो नोंनि खानायानो गुगायाखै। जागोन आइ। मोजाङै दुगैनानै फै। आरो मोनसे बाथ्रा, दिनै अखानायसिनिसि समाव मोनसे गोजोनथाव सिमां नुदों आं। मा सिमां नुवा नों बुरि? सिमाङा जादों माबा सोलायनो। जोंहा खोथियाया गबदा महाराजानि फिसाजो राजखुंगुरि चन्द्रमालिखौनो बिहामजो लानानै फैदोंनो। जोंबोलायनो राजा रानिजों जामायजो बियाय लेंलायनानै सनानि सियाराव स्रें जिरायनो मोनदोंनो। हाबाब मा एसे मोजां सिमांलै बे बुरि? मिनिनाय नङा बियो, एखेबारे नोंथारगौ सिमांसो। मा सिमांलै बियो? मेगौहाय मोजांसिनलै मेगनफ्राव नांनाय। हिनजाव गैया मा गैया। हिनजाव गैयिफ्रा मेगनाव गल'बा नो फाहामनो नों फिसिदो। मैया राबे गानाव सावरिनि लोंनाया दै गांगा गांगा मोनथारदोंलै। नोंना बादै बिदिनो मालायनि मोनजाबा मोनलोंबा खि लहा ब्लाबो ओरै जागोन नोङो। मावनाया आरो एसे हायाखै। आंनि थारफाथि अननानै दै गिलासि लाबोदोलै। होफै खारफाथि बे फाग्लानो जिबु गोरानो। मा दैया सोर बिहरामोन? मालाय हा बिहरदों, मालाया लोंदों। फाग्लाफ्रा खखा गंसेखौनो जाबो हाया। हाबाय दे आगै, नै मानसि नांग्राखौ हाबा आरो फिथिख्रि मावा हानाय नांग्रा दंबावो। खोथिया, नों दा बबाव दं? आं नोंखौ बबेयाव लोगो मोनबावगोन? नोंखि आंखौ दा निमाहा होबावगोन? नै खोथिया, नोंनि चन्द्रमालिया उदैयाव ओंखाम गैया, दै गैया, हालाखार बिलाखार नागिरगासिनो दं। आरो बाजा गिरे आसे आया अनजालि चन्द्रमालि, आंनि खर' थालोआव लथाजों देख्लानाय गारायनि खानाया सथासे गुबोबाय। अन्थाव बाथावनो हैद थांदो नोङो। हनै सोरबा जोहोलावनि खानाया गुनानै बोहैबोगासिनो दङ।
अ बियोथ' रावनिबो नङा बियो आंनि फिसाय जागोन खोथिया बुदांनिसो जाथारनांगौ बे खानाया आं बेखौ गोख्रै थांनानै हमखांहैनांगौ जाबाय अ मासे समायना खानाय बिलाइ जानो हागौ आंनि स्वामिया बे दैसानि बबेबा खनायाव दुगैगासिनो दंदां दानो थांनानै लोगो हमहैनांगौ जाबाय आं आंनि फिसाय जागोन खोथियाखौ खोथिया नों बबाव दं खोथिया खोथिया सोर हिन्जावनि जालाखार बिलाखार आंखौ गाबज्रिनाय राव खोनाखो आंलाय अ बेयो जानो हागौ राजकुंग्रि चन्द्रमालिया आंखौ गोसो सोलायफिननानै गाबज्रिदों जानांगौ आं बिखौ दानो लोगो हमहैनांगौ जाबाय चन्द्रमालि नंथारगौ बियो चन्द्रमालिया गोसो सोलायफिननानै आंखौ गाबज्रिनाय रावथार
चन्द्रमालि नों सोर जाखो जोहोलाव? नों आंखौ सिनाय मोनाखिसै चन्द्रमालि? आं खोथिया, बै समनि नोंजों मुगैजाग्रा मुलुग देरहासार खोथिया बुदां मोसौ गुमबायग्रा सासे लावखार जाम्बा। नंगौना? नंगौ चन्द्रमालि, बेनि फोरमानानो जाहैबाय नैबे आंनि जिउनि लोगो सेरजा आरो नों लथाजों देख्लानाय आंनि खर' थालोनि गाराय दाखोन। नाथाय नोंथ' थैबायमोन, माबोरै थांखांफिनखो? आं थैयाखै, आं थैहाबनानैसो दंमोन। बे दैसानि दैया आंखौ दोहौजों बुखारलांनानै दावखा माहाजोननि बान्दोनि ना साग्रा खखायाव फोनांहैयो। बेनिफ्राय दावखा माहाजोना आंखौ मोनलांनानै सासे मोजां अजाजों फाहामहैनानै फोथांफिनो। बेनिफ्राय आफा बोराइ बाथौनि अननायाव आंनि नों देख्लानाय खर' थालोनि गाराया गानायजों लोगोसे आंनि बे सिगांनि आथिं लेंग्रा, उदै गेन्द्रा, मोख्रा महर आरो गोसो महरफ्रा लासै लासै सोलायबोनानै दिनैनि बेबादि महराव फैयो। खोथिया, नों आंखौ निमाहा होदो। निमाहाखौ नोंसो आंखौ होनांगौ सना। खोथिया, आं नोंखौ सिनाय मोनाखैमोन। नों सासे मुलुग देरहासार। आं नोंखौ नंखाय गोसो लानानै दुखु होबोबाय आरो इनाय खालामबोबाय। बेफोरखौ बावजोबदो। नंगौ, बे उजिगासेया आं नोंनिनो। हामबायसै चन्द्रमालि, जोबोद बाख्नायथाव बे नोंनि गुना। बाथौ बोराइनि बोर लानानै गोआव थांनानै इन्द्र राजानाव सोंनानै फैखांबाय। बे उजिगासेयाव आंनि फिसाय जागोना नोंखौनो अबंलावरिया आंजों जुलि जानांगौ होननानै लिरनानै दोनदों। नंगौना चन्द्रमालि? थारैनो नंगौ। चन्द्रमालि, सुबुं माहारिया बे मुलुग संसाराव जोनोम जायो आरो सम जानाय लोगो लोगो सेंग्रा सिख्ला बयबो जरा जुलि जायो आरो सम सनाय लोगो लोगो बे समायना रमायना मुलुग संसारनिफ्राय आनज्रायलाङो। बेफोर गासिबो जायो अनसुला अबंलावरिनि गोसो बायदियैनो। फै चन्द्रमालि, आंनि गोरबो बिखायाव फै। स्वामी। थ'दो चन्द्रमालि, थांदिनि मोनाबाय। बबाव स्वामी? जेराव आंनि गोदान जिउ आरो सोलेर मोनदोंमोन आरो जेराव आंखौ फिसा बादि बजबनानै लादोंमोन, बै आफा दावखा माहाजोननि न'आव। नों जेराव मोजां मोनो, नों जेराव गोजोन मोनो, आंबो बेयावनो थांगोन स्वामी। थौदो थौ।